बिफां बेखौहाय गायनाय जाबाय नै जोबोद हाग्रा बे खुनु थैनांगौनि खोथायानो गैया ओरैबायदि मोजां बिफां बियो बे बिफांफ्रा गासै फरेस्टनिफ्राय हरनाय बिफां बियो बिथांमोनहा जोंनि खावलायनाय बायदि हरदों आरो जोंखौ गायनायनि थाखाय साजेसन होदों दासो मोनसे हाखर जावनानै उफुनदों रमेन्द्रपुर प्रेसबिटेरियान चार्चनिफ्राय बिफां गायनाय हाबाफारि लादोंमोन गासै 100+ गायबाय बिफांफोरा साल सिगुन निस्थां लालजिया जिया बमा बिफांफोरखौ जोङो राउन्ड गिर्जा बाउन्डारि हायावहाय गायनाय जायो जोङो फरेस्टनिफ्राय एप्लाइ होनानै बिफांखौ लायनाय जादों नै बिफाङा एसे खेंखायैमोन नालाय बेखौहाय गन दोनानै खाबथाना होदों ब्रादार जनकजों ब्रादार रन्जनजों खाबथादों जोंनि सेन्ट्रेल रेन्ज फरेस्टनिफ्राय जोङो एप्लाइ होनानै लाबोदों बिफांखौ बिथांमोनहा जोंनि एप्लाइ खालामनाय बायदि बिफांखौ जोबोद मोजां बिफांखौ जोंनो हरदों बेनिखायनो बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाहरबाय बेफोरबायदि जोंखौ बिफां गायनो साजेसन होदों आरो जोंना सिगांनि समफोराव गायनाय बिफांफ्रा नैबेनो सिगुन गिदिर गिदिर जाजोब्बाय जोबोद मोजां देरबाय बे गासैबो जोंनि गिर्जानि सम्पति जोङो गिर्जाखौ डेभेलप खालामनो रावनिफ्रायबो जों स्पन्सर मोना जोङो जोंनि आथिङावनो गसंथानो थाखाय बेफोर गासै आबादफोरखौ जोङो मावनानै लायो आरो जोंनि गासै रमेन्द्रपुर प्रेसबिटेरियान चार्चनि इयुथफ्रा दिनै बे खामानिखौ गोबां सापर्ट खालामबाय नै बेवहाय फांसे गायबावगोन जावबाय नै बेयो साल बिफां नै बिराद दामि जोबोद दामि बिफां हरदों जोंनो जों बोराय जासिमाव बिराद दामि जाहैसिगोन लाख थाखानि जाहैगोन लाख 2 लाखनि जाहैगोन फांसेया जावजा गुदियावनो जावजाखा बे साला फांसेयानो फांनै जावजा ओरैबायदि दामि जासिगोन नोंथांमोनहाबो सोरबाफोर गायनो गोसो दङब्ला बेबादिनो जोंनि सेन्ट्रेल रेन्ज कसुगावनिफ्राय एप्लाइ होनानै बिफांखौ लायनो हागोन बिथांमोनहा हरो बिफांखौ आरो बिथांमोनहा बिफां गायनायाव जोबोद सापर्ट खालामो जोंबो बिथांमोननिफ्रायनो बिनानै लाबोबाय आरो मा रोखोम गायनांगौ साजेसनखौ बिथांमोननिफ्राय सोलोंनानै फैदों प्राकृतिक सम्पदखौ जोंनो नांगौ नालाय जोंनि अक्सिजेन जों थांनानै थानायाव बिफां लाइफाङा जोंनो हेफाजाब होयो नालाय दा बेनिखायनो बिफां गायनायखौ फरेस्ट माथुरैनो गासिबो सापर्ट होयो नोंथांमोनहाबो एप्लिकेसन होनानै लायनो हागोन जेबो नङा नों मा बिफां लाबोनो गोसो लाबोनो हागोन बेयो मा बिफांलाय लालजिया बेबो लालजिया बेबो बिराद दामि बिफां माने जोंनि माने ओरै रज'लाबायग्रा लालजिया बादि नङा बियो माने बियो गभर्नमेन्टनिफ्राय फुलि खालामनाय लालजिया जोंनि रज'लाबायनाय बायदि लालजिया नङा बेयावहाय फांसे नांबावगौ नै जोंना बाबुआ फांसे लाना फैबावबाय बैयावहाय गायगोन बे खनानि फांसेखौ बिफाङा सौहैबावबाय बेवहाय गायसिगोन गायबाय नै ब्रादार जनक आरो बियायं अलंबार आरो बियो बाबु बेवहाय बेबो लालजिया बेबो बेवहाय जोंना बिफाङा माखासे आग्लायनानै दङ आग्लायबावबाय बेखौ जोङो उनावहाय गायगोन बै दब्लायसेजों साइड मोनसेजोंल' गायनो हादों नालाय बिराद मोजांखा नै बेवहाय खागासिनो दङ जोंना मण्डलिनि सुखिदार आरो जोंनि बिहाव जायो बिथाङा मावगासिनो दं नै बेखौ सापर्ट होदों माने देमब्ला देमब्लि जायो नालाय बरिया नैबेबो साल बिफां नै जोंनि
रमेन्द्रपुर प्रेसबिटेरियान चार्च बियो नैबे वालफ्रा थिं वालसो ओमफ्राय बोरायथारबाय वालफ्रा बे माराम खिजोब्बाय नै बिफाङा मोजां मोजां बिफां गिदिर गिदिर हरदों गथा गथा खुनु थैनांगौनि प्रयजन गैया सान्दुं दुंब्लाबो थैला बियो ओरैबायदि मोजां गायखाबाय आरो बोरमा मोसौ जाजानो गिनानै खेबसेनो राउन्ड बेराखौ जों होखाजोब्बाय जोंनि प्रेसबिटेरियान चार्च सिगांजों गोबावथारसै बारा गोबाव गैलिया सिलभार जुबलि जानोसै बोसोरथामनि उनावनो जागोन आरो नै बेवहाय बेरा खाग्राफ्रा नै बेनिफ्राय खागासिनो दङ ब्रादार खगेन मण्डलिनि सेक्रेटारि आरो ब्रादार प्रदीप बिथांमोना बेराखौ खागासिनो दङ नै सासे बेरा डिस्टार्ब जानायखाय आसोला दालाय दानखागासिनो नै मोख्रा बायदि गरमजों जाबजों नै दासो अखा दोमैदों जिरायजोबनानैसो दङ लामानि ओरै साइडजोंबो जोंहा बेवहाय गोबां गुवार हा दङ बेवहाय जोङो दिनै बिफां गायनाया बेनो अल राउन्ड बिफां गायबाय जोङो बिफांखौ गायनांगौ बिफां गायनाया जोंनि थाखाय जों सुबुं माहारिनि थाखाय जोबोद मोजां बिफां नङाब्ला जों थांनानै थानो हाया बेनिखायनो नोंथांमोनहाबो बिफांखौ गायनो गोसो जादोंब्ला जोंनि सेन्ट्रेल रेन्ज फरेस्ट अफिसाव थांनानै एप्लाइ हैनो हागोन आरो बिथांमोनहा बिफांखौ नाहरदो बेसेबांबो गोजौआव दङ नै दालाय दानखानायाव बेसेबां गोजौ दं नै नाहरदो फुरा खाथ्राखा मोख्रा बायदि जेरै गोसोरै मावखायो जानानै बिथाङा खाथ्रासो थांसै न'आवहाय दुगैनो मोनाखै सानसे जाबाय नै फुरा फैजोब्बाय नै लाइन लाइन टट'जों दुगैना लाइन